jodono belai belai hambai puisho hari puisho nimo zorao hastini joto takukte sonu belai belai khakamiya paru hari puisho jeng sonu yakar klangnai jara thei thangnai rokno maikhlai rui porno sung maicharu buituklai এবং অনেক সময় জন্য যে যিনি নক গোজাম নক খিবুইছেন নক গোতালো হাবু ম জরাওয়াং হাস্তিনি যত তাকু পেবু সঙ্গে মনো কবুকনাই जों थांसा दंनै जों दिब्रासा যিনি तंथाइ गोमामानि जाथाइ गोमामानि मनो जों तावाइसा যিনি मुजुंतिखे गिफिल माननानि बागै जों थांसामा दंनाय थांसा दंनै जों सागबाय साग तेबुमा हामजागनाय बरय बरय नियावैस थेनांनो जों गाहामख्लाय माननानि बागै नायमोखां যিনি बागै तुनान बागै जों थांसाख्लाय जवामा ख्लायनि म जवाव जत्त थांसा दंनायनि जत्तनि नक नुखौ ईश्वर जोंनो गाहाम गोरोंखाय दंथों अ प्रार्थनानि दंनाय दफा जों सासा बसाथु जत्त ताकु पेबु जों दैवाइसा हाय बेलाय बेलाय पाइपलाय हामबाय ते खातसा खाका